हानाय नङालै हानाय नङा थांनानै लाब गैया हानाय नङा थांगाबार नोङो मा प्रब्लेम जायखिया थांनायबा मिथिगोन आरो नै फैगासिनो दङ जोंनिया लोगोफ्रा गिथाव बाथावथार दैयानो हाब्रु एकदमबारे लिमोनद्राबो माबायदि मोनखोसैलाय थांना फैनालाय फैनो हादों एकदम स्पिड बियो स्पिड ना बुखारलांगोन बुखारलांगोन ना औ बिराद स्पिड बारायगासिनोसो दंबावो बारायगासिनो दङ बिजनि आनसलिकनिफ्रायबो दैबानाखौ नायनो फैबाय जोंहा मानगोनां प्रेसिडेन्टजों लोगोसे नायदो मानसि गोजान जालांला थांना लांला सुबाइझार सामथाइबारि जेरैबो लोमजोबनाय ओरैथिंबो नै बा नै लामा मैन लामाया बेमोन आदा सेस गैला ओमफ्राय सिखाला लायनाया आंसो बैयाव गयना दैनाव गयखौ अ माबा जेवरा नांथाबफैनानै आदसा दे दे गयखौबो बासायनांगोन सुबाइझार सामथाइबारिनि जयगुरु मन्दिर नै आदा पबित्रबो दङ जयगुरु आदा पबित्र ओरैहाय सामथाइबारि एलपि स्कुल लोमजोब्बाय गासिबो स्कुला रिलिफ दोनदों बेयाव रिलिफ केम्प जयगुरु मन्दिरनि गेटथिं एकदमबारे साव हाबना जोब्बाय थांगासिनो दं मन्दिर सिङाव हाबनो सुबाइझार सामथाइबारिनि जयगुरु मन्दिर मन्दिर सिङाव सेस दै मन्दिरनि बाउन्डारि सिङाव सुबाइझार सामथाइबारिनि जयगुरु मन्दिर बे मन्दिरमोन मन्दिरनि सेरजोंनो नै लामाजों लांगोनायाव जि दैबाना स्पिड लोमथारनोसै गेजेरजों थाबायनो हाया बुसावो बुखार नागिरो नै आदा पबित्र मालाय गेट मोनहैबाय बा गासिबो दै सुबाइझार सामथाइबारि बे जयगुरु मन्दिर खाथियाव आदा मतिलाल नार्जारिनि बे वाल होनाय सारिय'फाले वाल होदोंमोन दा बेनो वाल गोदाना गासिबो बायलांजोब्बाय नै गैला थांजोब्बाय ओरै खावसे दङ
बे थाङाखै खावसेनिया एकदमबारे फार्स्ट टु लास्ट गुग्रुजोब्बाय खथि जाबाय बिरादनो खथि जाबाय आटा मुथि लाला बेनो जोबोद दुखु मोनबाय गोबां थाखा खरसा खालामनानै बानायनाय जादोंमोन आनफर्चुनेटलि हथात बानाया फैबाय खिन्थु आं दै माबा बे फ्रन्ट साइडआव हा गारनानै आं माबानो गोजौ खालामनांदोंमोन खिन्थु हथात फैबाय बे आं साननाया जाफुङासै एमएलए जयन्त साराबो फैगासिनो दङ नै बिसोरबो थाबायबोदों सिडली समस्तिनि एमएलए जयन्त सार गिथाव बाथाव जाखाबायलै 사라에 당신 남아. 당신. बबेसिम थांनो नोंसोरलाय Yang manusia barang apa itu? मानसिनो बिसोरनो दे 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 दैया फैगासिनोसो फैदों गोदाननो देरबोसिनदोंसो बिथिं लोमफेरामोन बिजनी डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि गासै डिस्ट्रिक्टनि लिडारफोर दै लोमजाबाय रिलिफनि थाखाय टटेल डेमेज गंसे न' थांबा दंमोन अनसुंथाइ होनो थाखाय फैदों डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लोगोसे माखासे दैदेनगिरि पेरेन्ट बडि आरो इउथनि गासैबो ज' जानानै सेन्ट्रेल इउपिपिएल इउथनि वान अफ द सेक्रेटारि बिथाङाबो फैफादों माइनरिटि आरो अबिसि सेलनि प्रेसिडेन्ट बिथांमोनाबो बिजनी डिस्ट्रिक्ट इउपिपिएलजों जानानै अनसुंथाइ होनो फैदों फार्मार सेलनि प्रेसिडेन्ट रानांबाय सुबाइझार सामथाइबारिनि साहा लांदांपारा होननाय मोनसे जायगाजों लोमजानाय न'खरफोरनो एसे सहायनि थाखाय फैनाय जादों Sudah labugasino. सामथाइबारि
खारबाय नामालै गावनि सिङाव जिरायगोन दा ओमफ्राय मोनायावथ' थायाबा उफाय गैया माखासे उन्दुजानो हाहैनो थांनांसिगोन मोसौफ्रा खाबाय सोरबा खाबाय सोरबा बेसे न'खर दङ 56 दं